खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि आरो बि+ नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै जोङो जोंनि नोलबारि हालामाव सासे गेलेनानै गल्ड मेडेल मोनबोनो हादों। जों हालामनि समाज सिबियारि जानानै जों गोजोननाय मोनदों। बिथाङानो जाबाय नैबे दैफांखुथि गामिनि गफा दैमारि आरो गाबसुलि दैमारिनि फिसाला सान्तना दैमारि। बिथाङा पान्जाब रायजोआव टाइ बक्सिं गेलेनानै दिनै गल्ड मेडेल मोनबोनो हादों। जों बेनि थाखाय जोंनि हालामाव जों गासैबो जोङो रायजो राजाया दिनै गोजोननाय मोनदों। दा दिनै बिथाङा आरो खाबु मोनबावदों, दुबाइयाव गेलेनो थाखाय मोनसे खाबु मोनदों। दा बेयाव गेलेहैनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जादों। बिथांनि अबस्थाया मोजां नङा। बेखायनो जोङो नैबे बिटिआर सरकारखौ जोङो खावलायनो सानदों, जाहाथे बिथांखौ रां अनसुंथाइ होनानै बिथांखौ जाहाथे दुबाइयाव गेलेहैनायाव जाहाथे बिथांखौ खाबु होयो। बिनि थाखाय जों रायजोनि जानानै बा समाज सिबियारि जानानै जों बिटिआर सरकारनिसिम जों खावलायनाय थाबाय। दिनै जोङो नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेयावहाय गुबै आफाद आरो माइनाव आफाद, लाइमोन आफाद दिनै बिथांखौ बरायफैदों आरो जोङो बिथांखौ जोङो साबायखर बावदों दिनैहाय जोंनि हालामाव गल्ड मेडेल देरहानानै लाबोनो हानायनि थाखाय। आरो बिथांखौ आसा खालामदों बिथाङा आरो फिन आरो बिदिनो देरहासार जानो हाथों आरो जिउआव जाहाथे जौगासार जालांनो हाथों, जों बेखौनो आसा खालामनाय थाबाय। सरकारनिसिम जों बेखौनो खावलायगोन, जिहेथु बिथांनि न'खरनि अबस्थाया मोजां नङा। दिनै बिथाङा मोनसे खाबु मोनदों दुबाइयाव गेलेहैनो थाखाय। दा नैबे बोसोरनि हयथ' अक्ट'बर दानावनो, नङा होमबा, अक्ट'बर दानावनो थांनांगोन। दा बेयाव 3 लाख रांनि दिनै गोनां जानानै फैदों। बेयाव न'खराव अबस्था थिग नङैलाय जाहाथे नैबे बिटिआर सरकारा जाहाथे बिथांखौ रां अनसुंथाइ होनानै जाहाथे मदद खालामो, जों बेखौ खावलायनाय थाबाय। सरकारजों लोगोसे रायजो राजायाबो जाहाथे बिथांखौ जाहाथे हेफाजाब खालामगोन, आं बेखौ खावलायहरबाय। रां होनानै बा जिखुनु बिथांखौ जाहाथे मदद खालामो, बेनि थाखाय रायजो राजानिसिमबो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। फार्स्ट आङो टंलायाव गेलेदोंमोन अल आसाम स्टेट गेमाव। बिनि उनाव गल्ड मेडेल मोनबाय। ओमफ्राय बिनि उनाव नेसनेल पान्जाबाव थांबाय, गल्ड मेडेल बेयाव लाबोनो हादों। माब्ला जानायमोन खेलाया? 27, 28, 29। बे खेला गेलेहैनायाव नोंथांखौ सोरबाफोर मदद खालामदोंमोन नामा? मददथ' गैया, न'निजों थांदों। बादायनाया ओरैनो फाइनालाव उरिष्या, ओमफ्राय बाखि फार्स्ट राउन्डफोरनिखौ मिथिनाय जायासै आरो जायगा। उरिष्यानिमोन आं। दा बिदिनो इन्टारनेसनेलाथ' दुबाइयाव, दा ओमफ्राय प्रेक्टिसनिबो एसे माबा जादों दुबाइयाव। बिदिनो अक्ट'बर होनना बुंदों, तारिखखौ मोजां खबर फिक्स बुंहराखै आरो सारआ। दा बिटिआर सरकारा अनोबासो थांनो हासिगोन, न'आवथ' गैया। एसे एनैखौलाय दिहुनगोन न'आवबो। बिटिआर सरकार रायजो राजानि सायाव मदद मोनोबा आरो इन्टारनेसनेल गेलेनो हागोन। दायो दुबाइयाव नेसनेल गेलेहैनोबो ट्रेनिंनि गोनांथि। दायो बेयाव गेलेनो दार्जिलिंआव लांनो नागिरदों केम्पिंआव। दा बेयावबो खरसा दङ आरो एसे, अब्लासो खेला गेलेहैनो हागोन। बिथिं थाइलेण्डनि मास्टारफोर फैगोन आरो बेयाव ट्रेनिं होनो लांनो नागिरदों।
बेसेबांसो खरसा जागोन मिथियो नामा? बेसेबां बेखौथ' बुंनो हाला सारजों रायज्लायहरनाय जायाखै। आं दा मा होनगोन गोजोननाय मोन्दों दायो आंनि गथ'आ जे पान्जाबाव बादायनायाव बा एसे देरहाबोदों खबरा मोजां दा बेखौनो आं सिन्था खालामो दे आरोबाव बिथाङा आरो बेबायदि बिनिफ्राय आरो दुबाइयाव थांनो गोसो जादों आरो जोंनि साननायाव थांनो होगोन जाहा दा मेन बाथ्राया बेसो जाबाय जाहा दा जोंनि न'खरा निखावरि बेफोरबायदि जायगायाव जुदि बाहागो लाहैयोबा जुदि थाखा फैसानि मदद नांगोन दा आंनि साननायाव बेनो दा जितु बिटिआर सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइफोरखौ मोनगोन नामा बेखौ आङो आसा खालामदों आरो जोंनि रायजो राजानिफ्रायबो थाइसे थाइनैब्लाबो एसे होलायोब्लासो बिथांनि साननाया जाफुंगोन आरो आंनि न'खराथ' गैखाया दाथ' आरो दुबाइ बायदियाव थाङोब्ला 3 लाखनिसो खोथा बुंदों थांनाय समफोराव गेलेनायाव रावनिफ्रायबो थाखा फैसा मदद गैथ'वा न'निफ्रायनो